थावनियाव बिथांमोना जे दिनैहाय रंजादों, मा उद्देश्य आरो मा थांखि लानानै बेबायदि पिकनिक खालामनानै रंजादों? दा उद्देश्यआ दिनै मागो दमासि रंजानायनि मोनसे बिराद गिदिर सान दिनै। बेखौ लानानै आरो जोंनि बे गुरुबासा ओनसोलाव सावथाल, बर', नेपालि आरो आदिबासि, बाङालि गोबां मानि हारिनि मानसिफ्रा जों बेहाय जमा जादों। मानो होनबा जोङो जोंनि एरियायाव दावराव दावसि गैयै सान्थि आरो खौसेथि थांनानै थानो लुगैयो। बेनि थाखायनो जोङो बे रंजानाय फेस्टिभेलजों लोगोसे गोबां जाथि बाहाय माने गुरुबासा ओनसोलनि प्रत्येकथा जाथिखौ लानानै मोनसे जोङो जयैनो खौसेथियैनो गोजोन मोनसे रंजानाय मोनसे फोरबो फालिनो होननानै बे दमासिजों लोब्बा लानानै जों मोनसे पिकनिक अर्गानाइज खालामनाय जादों। मागो दमासिखौ लोब्बा लाखिनानै मा खावलायगोन रायजोफोरखौ? रायजोफोरखौ आं बेनो खावलायनो नागिरदों, निउ इयाराथ' थांबाय, पिकनिक जानाय बोथोरा थांबाय आरो मागो दमासि होननानै आं मोनसे खावलायनो नागिरदों, बयबो जाहाथे रंजा बाजा सुखु गोजोन बयजोंबो मिला प्रिथि थायो आरो लोगोसे लोंनाय जानायफोरखौ एसे खम खालामनानै, लोंनायाथ' बयबो लोंखायो नङा होमबा? जोंनियावबो दिनै जों थगाया लोंदों एसे, खिन्थु खाबसे खाबनै लोंदों लोंग्राफ्रा, बांद्राय लोंनाङा, निसा बुस्थुखौ बारा इउस खालामनाङा, बेखिनिखौ आङो बुंदों। आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरनिसिमबो आं मोनसे खावलायगोन जे बे ड्राग्स मुवाफोरखौ बांद्राय माने इउस खालामनाङा, जौफोरखौ बांद्राय इउस खालामनाङा आरो बेखिनि। ओमफ्राय आदा, खायसे खायसे बर' ओनसोलफोराव दमासिया बर'नि फोरबो नङा होननानै माने गोबां बर' ओनसोलावनो फालिनाय नुनो मोना आरो दासिम। दा बिथांमोनखौ सारा मा खालामनो? आं 45 इयार्स जाबाय हो, आंनि बैसोआ दा 45 इयार्स। आं नुबोदों 45 इयार्सनिफ्राय आं जेला उन्दैनिफ्राय सिजोन जाबोयो अब्लानिफ्रायनो आं दमासि बोथोरखौ बर'फोरखौ फालिनाय नुदों आरो खिन्थु जोङो फालियावसो जोङो खोमानानै लानाय बायदि जादों नङा होमबा? बेखौ आं उन्दैनिफ्राय नुबोदों। बेखायनो आं सानो दमासिया जुदि बर'नि फोरबो नङाबा दमासि सोदोबानो थानाय नङामोन खोमा, नङा होमबा? बेखौ आङो बुजिदों आरो। नोंथाङा सासे फावखुंगुर हिसाबै आरो माखासे आर्टिस्ट हिसाबै फाव खालामबोयो हो, नाथाय नोंथांनि जानाखि बे बड'लेण्ड डायरि पार्ट 2, बेखौ माब्ला नुनो मोनो? बड'लेण्ड डायरि पार्ट 2आ दा कालार सोलिगासिनो दं। ओमफ्राय आफ्टार इफेक्ट माखासे बे पलि मिउजिक आरो बे गावनाय मानायफोर, गुलि गनाय मानाय खालामनांगौ नालाय, बे सोलिगासिनो दं। मथा मथि 3 नि गेजेराव जोबगोन। ओमफ्राय आङो बेखौ 21 थारिखआव रिलिज खालामसिगोन आरो। दिनैनि दिनाव मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम, बड'लेण्ड आरो आसामल' नङा, भारतनि गेजेरावनो दाइनथा स्टेटआव दमासि मागो फालियो, औ। फालियो। बिथांमोनाबो गुबुन गुबुन मुं लानानै फालिदों। दा बर'जों आसामजों बिथांमोननि बे मागो दमासि फालिनाया माबा मोनसे सोमोन्दो थानो हागौ नामा? सोमोन्दोआ निस्सय दं, खिन्थु बेवहाय मोनसे बेरखांदों, गावबा गाव स्टेटआव गावबा गाव हारिमुखौ देखायो आरो बिसोरो। जोङो नों उरिसानिफ्राय लानानै जुदि नायबोयोब्ला आसामसिम नुगोन आरो बेंगलिफ्राबो आजिखालि जों मागो, मागो माने जों दमासि होनो, भगालि बिहु होनो, जायफोर एसामिसफ्रा बिसोरबो गावसिनियाव बे मागो माबाखौनो मागो होननानै बिसोरो फालियो आरो। आं बेंगलावबो बहुद जायगायाव गिदिंबाय, बिसोर गावसिनि गामसाखौ लानानै जों जेरै आर'नाइ लायो, बिदिनो मोनसे जाथि कालसार दमासिखौ फालिसै आरो। रायजोफ्रा, गोबां रायजोफ्रा मिथिनो लुबैदों, नोंथांनि गिबि फाव खालामजेननाय सावथुन एबा एलबामनि मुङा मा? आं गिबि फाव खालामनायाथ' बावलायलांबाय, फिल्मा सोरमोन ना सोर, सरि, सोर, सोर मानि हु, इंलिसाव SWR। बे मागो दमासिखौ बयबो रायजो राजा फालिनांगौ होनना सानो नामा सार? आंनि मथेबा बर'फ्रा फालिनांगौ, खारन जोङो बेबादि फालियावनो माखासे जोंनि जेरै गंगोना, गंगोनाखौ बर'फ्रासो गंगोना होननानै दामोमोन, नङा होमबा? दा एसामिसफोर लांनानै बेखौ मा खालामबाय? गगना बानायहैबाय आरोखि। गाबोन आर'नाइ गामसायाबो बिसोरनाव थांजोबगोन आरो जों ओंखायनो कालसारखौ लाखिनो प्रत्येकथा फेस्टिभेल जोंनि बड'लेण्ड ओनसोल बा आसामाव थागिबिफोरनि जेनोखि माने मा होनो थागिबिफोरनि हारिमु, बेखौ जों लाखिलांबाय थायोबा निस्सय गाव गावनि जाथिया थांनानै थागोन, बेखौ आं हास्थायो। नोंथाङा दे गोदो आइसक्रिम जानो बिनानाव, बे एलबामखौ माब्ला बानायामोन? आइसक्रिम जानो बिनानाव एलबामा 2004सोमोन खोमा, 4। 2003-4 बेबायदि आरो, आं मोजाङै एक्जाक्ट गोसोआव गैला। আপুনি ইয়াতে আজি এই প্ৰগ্ৰাম আয়োজন কৰা হৈছে, কি ক'ব এই মুহূৰ্তত? প্ৰথমতে আজি ভোগালী বিহুৰ সকলোকে মানে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আজি এই প্ৰগ্ৰামটো ৰখা হৈছে, আমি সকলোৱে জনগোষ্ঠী এক হৈ মিলা প্ৰীতিৰে আমি বনভোজ খাবলৈ আহিছোঁ। ইয়াতে নেপালী, বড়ো, আদিবাসী, বেংগলী সকলোৱে মিলি কিনে ইয়াতে বনভোজ খাবলৈ আহিছোঁ। এই প্ৰগ্ৰামটো কোনোবা দায়িত্ব লৈ, মেইন দায়িত্ব লৈ এই প্ৰগ্ৰামটো ছাকচেছফুল কৰিছে নেকি? অঁ, ইয়াতে মানে সকলোৱে দায়িত্ব লৈ আমি ছাকচেছফুল কৰিছোঁ, এনজয় কৰি আছোঁ। কি বিচাৰে সমাজৰ? সমাজ আমি শান্তি বিচাৰোঁ, সকলোৱে মিলা প্ৰীতিৰে থাকক, সমাজ ভাল হওক, ৰাজ্য ভাল হওক, সেইটোৱেই। মাঘ বিহু হয় আজি। হা। মাঘ বিহু হয়। এইটো ৰাইজৰ লগত কি জনাব? ৰাইজৰ লগত মানে সকলোৱে মানে মিলা প্ৰীতিৰে থাকক, শান্তি থাকক, ড্ৰাগছ মুক্ত হওক, মানে নিচাযুক্ত মুক্ত হওক, এইটোৱে বিচাৰোঁ। কি কি খাইছে আজি এই পিকনিকত? আমি ইয়াতে আজি মুৰ্গী মাংস, গাহৰি মাংস, হাঁহ, কুকুৰা এইবিলাকেই আছে আৰু পনীৰ লগতে, সেইটোৱেই।